चिरां जिल्ला रनिखाता थानानि सिङाव थानाय दादगारि हाथिसार 2 नं गोजोनपुरी गामिनि पेट्रुस बसुमतारीनि बिसिया थांनाय 11 अक्ट'खालि दखान हैनो थांनायाव गंसे अन्थाइ गारि भुटान डाम्पारा थोंसे आथिंखौ हुफ्लेनानै गेब्लेहोजोबो। फाहामथायनि थाखाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव लांनायाव हायैनि थाखाय दा बिहार पाटनानि पपुलार नार्सिं हमाव आथिंखौ दानस'नायाव गोबां रांनि दाहार जानायलाय रायजो राजाफोरनिसिम जा थाइसे थाइनै अननानै हरोब्ला हामगौमोन होननानै नखरगिरिया खावलायहरो। आंनि नामा पेट्रुस बसुमतारी। आंनि नाम आरो गामिया जाबाय जोंनि बे हाथिसार सिङाव थानाय दादगारि गामिया गोजोनपुरी। जाथाया बेनो जाबाय दाखालि 11 थारिख फुं 5:30 समावहाय भुटानथिंहाय दावखोदों। बै दादगारि सेरावहाय साहा दखान हैयोमोन। जा मोननो हाजिरा बेखौ मोननो थाखाय आं हिन्जावा थांदोंमोन। दा बै भुटान अन्थाइ ट्राक गारिया दांफारा आंनि हिन्जावखौ फुरा साइडखा हाग्रा बारियावसोखा बोफ्लेनानै हान्थुआ गासैबो गेरेबजोबदों। दा अबस्थायावथ' आंहा थाखा फैसा जेबो राहा गैया। सोलाव दाहारफोरजोंहाय बुंफबनानै दङ। दा बिहार पाटनायावहाय फाहामसालियावहाय दङ। फाहामनायनि समावथ' जेबो गैया राहाया। डाक्टारा आथिंखौ दानस'नाय जाबाय। जेबो राहा गैया फाहामनायनि। अबस्था बेबायदि जानानै दङ। आगसिनिथिं हान्थुआजों गेरेबजों दा बेखौ दानस'नाय जाबाय। मथा मथि दा राङा 4 लाख बायदि थांबाय सोलाव दाहारावनो। दा बेखौ होफिननो थाखाय आं जेबो राहा गैया। आं खावलायजाबाय जोंनि सोरखार बिटिआरनि जोंनि दैदेनगिरिफोरखौहाय मोननो थाखाय अनसुंथाइ आं खावलायो। आरो जोंनि बर' हारिनि बिफा बिमा आरो बिब' बिनानाव आरो बिदा फंबायफोरनि सायावहाय आंनिफ्राय अननायजोंहाय एसे थाइसे थाइनै होयोब्ला आं खावलायनाय जाबाय। दा बे जाहाथे पेट्रुस बिथांनि न'खराव दाखालि बिराद गिदिर घटना जानानै थांबाय। बियो थार आरो सैथो। जेब्ला बिनि बिसिया साहा दखान हैयोमोन दादगारियावहाय। बे दादगारियाव दखान हैनाय समावनो फुंनि 5टायाव न'निफ्राय दखान हैनो थाखाय थाबायलांदोंमोन। आरो बे समावहाय भुटान गारिया मोनसे अन्थाइखौहाय आनलड खालामनानैहाय खोलानिफ्राय दावखोगासिनो दंमोन। आरो दावखोनाय समावहाय जि जाजानाय आरो पेट्रुसनि बिसि नाबथि बसुमतारी बियो जाजानाय बेक्तिया बियो साइडआवखामोन। साइडआव थानाय समावब्लाबो बियो बे डाम्पार गारिया जौ लोंना फैनानैहाय बिराद बेबायदिनो साइडआव थाखानाय मानसिखौ फुख्लायनानैहाय बेबायदिनो आखिनि आथिंखौहाय बियो फुख्रेबलांदों। दा फुख्रेबलांनानैहाय बिनि आथिङा दा गेरेबदों। बेखौ दा लवार आसामाव सिगां लांग्रोनाय जादोंमोन। आरो लवार आसामाव लांखांनायनि उनावहाय डाक्टारा बुंदों जाबाय बेखौ जोङो खुनु हामनायनि गेरेन्टि होनो हाया। आरो बेखौ जोङो फाहामनो हानाय नंला होननानै बिथांमोना बुंनायलाय दा बेखौ हायै बेबायदि अबस्थाखौहाय बिथांमोना खोन्थानायजों लोगोसे दा बेखौ मोनसे पाटनायावहाय आरो बिहारावहाय बेखौहाय बेमारिखौ लांनाय जादों। आरो लांनानै बिनि आथिंखौहाय दिनैहाय अबस्था गाज्रि हिसाबै लाजायै हिसाबै आथिङा गासैबो फुख्रेबजोबनाय हिसाबै बिनि आथिंखौ दानस'नाय जादों। दा न'खरनि अबस्थाथ' बिराद हालोदाव गाज्रि। बिथाङा हाजिरा मावनानै जाग्रा मानसि आरो न'खरनि गारजेनाबो एसे बेमारि खामानि मावनो हाया। दा बेनिखायनो बिथाङा जेरैबो राहा आरो लामा गैया। राहा गोथे जानाय। बेनिखायनो बेखौहाय फाहामनो थाखायहाय गोबां थाखा फैसा गोनांथि नालाय खारन माराव जानायलाय आङो बे मिडियानि गेजेरजों दिनैहाय आङो न'खरनि जानानै खावलायदों एबा गामिनि जानानै आङो खावलायदों। दिनैहाय जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा जाहाथे बिमा बिफा बिदा फंबायफ्रा एसे बे बेमारनि थाखायहाय आथिं दानस'जानाय जे बेमार बे न'खरनि थाखाय एसे सहाय होयोब्ला थाइसे थाइनै जों मोजां जागौमोन होननानै आङो सानो। जोङो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायो जाहाथे बे गोबां डाम्पार गारिफ्रा गोबां लाइसेन्स गैयि जानाय लोंनायजों बिथांमोना मोजां गारि सालाया एकदम गोदाव सोराव गारि सालायो। बेखौ थिग लेभेलाव आङो लांजानो लुबैयो। बेखौ एसे एक्सन लाजानो आङो लुबैदों।